थांनाय बुब्लिफ्रावबो जोङो ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुकआव सासे बर' आइजोखौ मुंख्लंनि खाम्फा सायाव जुथा सेन्देल गाननानै गसंनानै मेडुलेन दामनानै एक्टिं खालामनानै ससियेल मिडियाआव फोसावनाय सावगारिखौ जों नुनो मोन्दोंमोन। आथिखालावबो साब्रैसो बर' सेंग्राफ्रा बे बड'लेण्ड मुंख्लं खाम्फा थामहिनबा बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्टारियाव थांनानै बिथांमोना मुंख्लं खाम्फानि सायाव जिरायनानै बिथांमोना एक्टिं खालामनानै ससियेल मिडियाआव आथिखालाव सावगारि फोसावनायखौ लानानै ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुक मोखां बिजाबफ्राव गोबां बर' मेलेमजिबिफ्रा सावरायसोमनायखौ जों नुनो मोन्दों। खोब दुखुनांथाव खोथा दि बिएससिनिफ्राय बिटिएनिफ्राय आथिखालाव बिटिआर सिमहालागै दिनै रोजा रोजा बर' जोहोलावजोफ्रा गोबाङानो मुंख्लं जालांबाय, जिनाहारि जालांबाय, गोबाङानो न' बां सावजाबाय, बेंगुरा जानांबाय। बेफोरबादि बुब्लियावबो जोंनि बर' जोहोलावजोफोरनि फारसे जोंनि जाखांफुनाय बर' लाइमोनफ्रा सनमान होनो रोङिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। आरो आथिखालाव बिटिआर मोननायनि एसे आगोलावबो गोबां बर' लाइमोनफोरखौनो एनडिएफ साजायनानै आर्मि मिलिटारिफ्रा एनडिएफ साजायनानै गावथारदों, बुथारदों आरो एनडिएफफोरखौबो दाउ अमा सैमाफोर बादि होसो होसो बुथारग्लुंनाय थासारिया जोंनि गेजेराव बेसेबांबा गिख्रांथाव थासारि लानानै फैदोंमोन। आरो बेफोरबादि बुब्लिनि थासारिखौ नुसेयावबो आरो मुंख्लंफोरनि थै आरो गोलोमदै बावनायनि जोहै बर' माहारिया जेरै जिबादि दावगाबोदों बेफोरखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा साननो समखौनो मोना जाबोदों। माबोरैदि बिएससिनिफ्राय बिटिएडिनिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन थामहिनबा बिटिआर जाफैखो आरो बिटिएडिनि जोहै बर' राव थुनलाइया 8 सिडिउलाव हाबनायनि जोहै बर' राव थुनलाइया दिनै बुहुम दरबाराव बेसेबांबा जौगानाय मोनसे राव होननानै सिनायथि मोननो हादों। आथिखालाव बिटिआरनि जोहैबो बर'फ्रा गावनि आलादा मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट मोननो हादों आरो बिनि अनगायैबो गोबां दफाफोरखौ बे मुंख्लंफोरनि थै आरो गोलोमदै बावसोमनायनि जोहैनो बर'फ्रा मोननो थांगासिनो दङ। दा बेफोरबादि बुब्लियाव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा मा जाबोनो हमदों मिथिनो हाया। गाव गावथ' हारिनि फारसे अननाय सिबिनाय मोजां मोननाय गैखायानोसै आरो हारिनि थाखाय जिउ बावसोमग्रा माखासे जोहोलावजोफोरखौबो सनमान होनो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा सोलोङाखै। बेफोरबादि लाइमोना दिनै बर' माहारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे हाथियार बादिजों गसंथानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो बेफोरबादि गथ'फोरनि फारसे जोंनि बर' आफाद आरो गामियारिफ्रा बेफोरबादि गथ'नि सायाव नोजोर होनांगौ आरो गोख्रों राहा लानायनि जों गोनांथि दङ। मानोना बिथांमोन बायदि सुबुंफोरनि थाखायनो जोंनि जोहोलावजोफोरनि माना बेसेबां खहा जादों। दासिमबो बे बड'लेण्डनि थाखाय नाजानानै गोबां न'खरा सिलिंखार जालांबाय, न' बां सावजाबाय, जिनाहारि जाबाय, गोबां लाइमोननि खाफालनि सिन्दुरा गोमोरलांबाय सा ससेयावनो। दा बेफोरबायदि बुब्लियाव जोंनि बे बड'लेण्ड मुंख्लंफोरनि खाम्फा सिङाव हाबनानै मुंख्लंफोरखौ गोसोबादि आखु दिन्थिनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। आरो मुंख्लं खाम्फायाव बानायनानै दोननाय मुंख्लं खाम्फाखौ बिथांमोना सियार खामफ्लायफोरबादि जिरायनानै फट' दैखांनायावसो बाहायदों। दा बेफोरबायदि गथ'नि थाखायनो जोंनि माहारिया खोब साननो लागा आरो बेफोरबादि लाइमोननि फारसे जोंनि आफादफ्रा नोजोर होनांगौनि खोथा। आथिखालाव बर' लाइमोनफ्रा जौ जुवा गान्जा देनद्राइट सिगारेट सोबथिंबायनानै सोलोंथाइ बिथिङावबो बांद्राय गोसो होनायखौ नुनो मोनाखै। जाउनाव जोंनि बर' माहारिया बेफोरबायदि गथ'फोरनि थाखायनो सिलिंखार जाबोनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेफोरबादि गाज्रि आखु दिन्थिनाय आरो जोहोलावफोरनि फारसे इनाय आखु दिन्थिनाय बेफोरखौ गारनो नाजानो नांगौ आरो बेफोरबादि दुथां आखुनि बर' सेंग्राफोरखौ सिनायनानै जोंनि गामि आफाद थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बायदि आफादफ्रा बेफोरबायदि गथ'नि फारसे नोजोर बोनानै गोख्रों राहा लानो नांगौ जाहाथे इयुन बुब्लियाव बेफोरबादि मुंख्लंफोरखौ इनाय अनागार थामहिनबा डिसअनर खालामा। बिनि फारसे बिथांमोनखौ सोलोंथाइ होनो जों नाजानायनि गोनांथि दङ। गोबां बुब्लियावनो जों नुनो मोनोदि थांनाय बुब्लियावबो जोंनि बिटिसि खुंथायनि गोरा गाहायफोरखौबो सेन्देल जुथा फैथा गाननानै बे मुंख्लंफोरखौ जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय नुथायखौ जों नुनो मोनो। बेफोरबायदि नुथाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। मानोना
बिथांमोननि नाजानायनि जोहैसो बिथांमोना बिटिसिखौ खुंनो मोन्दों। बेयो जोंनि थाखाय खोब बरायथावना खोथा। बेनिखायनो